फुजाखौ मानसि खानै खाथामसो लाना फैनानै फुजियोमोन। बेबायदिनो थायै दा बे समाव मा दंमोन दौरिया बे शिवनि पामनि प्रमाद ओरैनो दाउखा होनना बुङो नङा होमबा? बे दाउखायाबो गोबां बोसोर दौरि जादोंमोन आरो। बेबायदिनो थायै थानानै ओनसोलनि जा गोरों गोरा बिथांमोना सानखांनायसै बले जोंनियाव इमान मोनसे बाथौ थानसालि दङ जोङो आरो बै समाव मोनसे प्रभाबबो फैदोंमोन जे फोसाबनाय बाथौ नङा होमबा? माने 1990 मायथाइयाव जिथु फोसाबनाय बाथौआ गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोसारदोंमोन, नाथाय जोंनि बाक्सा जिल्लायावसो लेटै फैदोंमोन नङा होमबा? आरो फैदोंब्लाबो दा सोरबा माबायदियै फैदोंमोन, बे सोरबा माने मा होनो बेखौ खरन लाग्राया मा बुङोमोन बेखौ? नङा जायफोरनि सायाव जों खरन लागोन नङा आरो बेनिफ्राय ना जोंनियावनो थारमाने मा होनो बेखौ गुरु जानानै थारमाने गामि हाबदोंमोन आरो नङा होमबा? सोरबा रुपामनि सोरबा सनामनि सोरबा बायदिसिना बेबायदि गुरु जानानै हाबदोंमोन। बिनिफ्राय बिसोरबो अबयसे एसे एला फोसाबनायखौ लाबोदों आरो नङा होमबा? आरो बे फोसाबनायखौ लाबोनाय नुनानैथ' 1990 मायथाइयाव बाथौ धोरोमनि मोनसे जोनोम जायो। आरो बे धोरोमनि जोनोम जानायाव जोंनि मेदायावबो एसे बार नांफैनायसै। बेनिफ्राय 2002 मायथाइयाव गिबियावनो जोंनि मेदायावबो बाथौ गौथुमनि मोनसे आफाद दानायसै। दुलाराय बाथौ गौथुमनि आन्दाराव मोनसे बाथौ गौथुमनि आफाद दादोंमोन। थेवबो जोङो दुलारायजों खै बोसोरमान थाङाखैमोन, दानानै जोंनि जायगायावनो सिबिदोंमोन नङा होमबा? प्रथम अबस्थायाव दुलारायाव जों थाङाखैमोन। सरगियारिनि दिननिफ्राय थांदों नामा? सरगियारि जा दिनैनि बे सामलायगिरि बिथांनि दिननिफ्रायसो आसलथे बाथौ गौथुमाव जोङो बाहागो लादों। दानानै ओरैनो मेदायावल' फुजिबाय थायोमोन आरो बेबायदि। बेनिफ्राय फैयै जा गिबियावनो जोंहा नन्देस्वर देउरि बनगावनि बिथाङा गायसनगिरि आफादगिरि जायो। ओमफ्राय जोंहा दिनैनि बे सामलायगिरि बिथां मतिलाल सरगियारिया गिबियै थारमाने मा जानायसै गायसनगिरि नेहाथारि जानानै बिथांमोना गिबियाव बोसोरथाम सलायबाय। बिनि उनाव आरो बिथांमोनखौनो आरोबाव बिबान होबावनानै बोसोरथाम सलियो। बिनि उनाव आरो मा जानायसै जोंहा 6 बोसोरनि उनाव जोंहा कृष्णकान्त बसुमतारी आदाखौ कसिजारि बरफुजानि बिथांखौ 2 टार्म सलायनो होदोंमोन। बिनि उनाव बिथाङा 2 टार्म सलायनायाव जोंहा मतिलाल सरगियारि दिनैनि बे सामलायगिरि बिथांखौ आरोबाव 2 बोसोर सामलायनो होदोंमोन। बिनि उनाव आं 3 बोसोर सामलायबाय। बिनि उनाव जोंहा वीरेन्द्र सरगियारि शिवनि पामनिया 3 बोसोर सलायबाय। दिनै जोङो 25 बोसोर जाफैबाय आरो नङा होमबा? बेबायदिनो फैयै आं नुनायाव सिगां अबस्थायाव बेयाव माने बहुद खम मानसियानो बाहागो लायोमोन आरो नङा होमबा? बहुद खम मानसि, गोरों गोराफोराथ' खायसे ओरैनो मा गोदान बाथौ फैदों बिलाय ओरैनो होननानै बहुद समाल'सना खालामोमोन। गोरोङानो खालामोमोन, आंखि आंबो खालामोमोन सिगाङो। आंबो प्रथम अबस्थायाव खालामोमोन। बे बाथौ गौथुम मेदायाव दानायनि सिगांनो आंबो जोंहानि न' खाथियावनो बोरि थारिनि माबाफोरखौ बिराद रायना हरदोंमोन आङो। मा जोंहा गोदोनिफ्राय बोलि होबोयो, नोंसोरनि मा गोदान नेम खालामफैदो होननानै रायना हरदोंमोन आङो। गोसोआव दं दाबो। आंबो बिराद गोरामोन थारमाने नङा होमबा? बेबायदिनो नाथाय आं उनाव बुजिनायसै जे फोसाबनाया जोंहा दरकार। मानो दरकार? आं बाथौ धोरोमनि खायसे बिजाब फरायदोंमोन। फरायनायाव मोनदोंमोन मा? दा गिबि गुरु जोंहा जायखौ जोङो मानसि गिबि गुरु, बे जाबाय मोनसिनसिन बोराय नङा होमबा? बे मोनसिनसिन बोराया जेब्ला बाथौ गुदियाव बाथौ फोरबो खुंबाय थादोंमोन, बे खुंबाय थानायाव मोनसे सोरगोनिफ्राय मोनसे मा फैदोंमोन? सोदोब फैदोंमोन। बे सोदोबखौ आं सिगांबो आफादफोराव बुंबाय थायो, दिनै बुंबावनोसै। बे सोदोबानो जाबाय लावबा लासोम, खावबा खासोम, आदा गोसोम, दैयाव बारसोम नङा होमबा? बे मोनसे सोदोबा अख्रां सायाव रिंखांदोंमोन। दा बेनि ओंथिया जोबोद गुवार, नाथाय ओरैनो सा नायोब्ला जेबो ओंथि गैया नङा होमबा? दा लावबा लासोम माने मा? आं सिगां एसे सुंथाबै बुंसै, बाय गोलाव जागोन थेवबो एसे सुंथाबै बुंसै। लावबा लासोम माने मोनबा गियाननि इन्द्रिय नङा होमबा? मोनबा गियाननि इन्द्रिय जोंनि सोलेराव दङ। जेरै जों मेगनजों नुयो, नुनायनि इन्द्रिय नङा होमबा? नुनानै जों सोलोंनो हायो, खोमाजों खोनानानै जों सोलोंनो हायो, सालायजों जोङो गोथाव गोदै साखिनानै सोलोंनो हायो, बिगुरजों जोङो गुदुं गुसु गोरा गुरै जों सोलोंनो हायो नङा होमबा? बेबायदिनो जोंहा मोनबा गियान इन्द्रिय दङ। आरो बे मोनबा गियान इन्द्रियखौ बाहायनानै जों जेब्लाबो गियानखौ सोलोंबाय थानांगोन। थारमाने गियाना जोबनो गैया। जोङो थैना थांब्लाबो जों गियानखौ सोलोंजोबनो हाया, बेनिखायनो सोलोंबाय थानांगोन। बेनिखायनो लासोम सोदोबखौ बुंदो नङा होमबा? नोंथांमोना मिथिगो मा बुंदों बेयो? जोंहा बे बुहुमनि
बोगथाबमाखौ दिहुनदोंमोन बोगथाबमा गोहोखौ दिहुनदोंमोन बे सोरमोन सार आइजाक निउटन नङा होमबा सार आइजाक निउटना मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जों जिखिनि रोंबाय जों जिखिनि जिउआव सोलोंबाय बे सोलोंनाया अखा हादैनि मात्र थरथिंसेल' दैनि जों रोंदों खिन्थु जों रोंनो गोनां बेसेबां दंबावो लैथोनि दैनिख्रुइ बांसिन जों रोंनो गोनां दंबावो बेखायनो जोङो जिखिनि रोंबाय बेखौ लानानै दुगा जानाङा नङा होमबा बेनिखायनो सोलोंबाय थानांगोन जों थारमाने ओमफ्राय खावबा खासोमालाय मा जाखा बेनो खावबा खासोमा जाबाय जोंनियाव मोनबा गाहाय गियाननि सुथुर दङ सुथुर थारमाने जोंनि सोलेराव सुथुरखौ इसोरानो हरफाखादों जेरै काम क्रोध लोभ मोह अहंकार नङा होमबा बे मोनबाखौ जेब्लाबो खाबथाना दोनबाय थानांगोन हगारनो हानो हानो खुला हगारनो हायोबा खिन्थु खैफोद बिपद आफद दावराव दावसि बुग्लाय बुसि जानोबो हागौ नङा होमबा बे काम क्रोध लोभ मोह अहंकारखौ जोंनि बर'आव गुबुन गुबुन सोदोब होयो आं बावगारबाय दा बेखौ मा खालामनांगौ जों खासोमना दोनबाय थानांगौ खासोमना दोनबाय थानानै मा खालामनांगौ जोङो आदा गोसोम दैयाव बारसोम माने मा बुंथो जोंनि सोलेरा खायसे मा दङ आधायानो गाज्रि दङ नङा होमबा जोंनि रिपुफोरा जोंखौ जेब्लाबो गाज्रिखौ नारसोमनो नागिरबाय थायो रिपु मान दहाय बुंबायना काम क्रोध लोभ मोह अहंकार बेखौ जों बे रिपुफोरा जोंखौ जेब्लाबो गाज्रि लामाजों दैथिनलांबाय थानो नागिरो आधायानो जोंनिया थारमाने मा जोंनि सोलेराव खोमसि मुवाफ्रा गाज्रि मुवाफ्रा सिथाबना दंबाय थायो दा बेखौ जों मा खालामनांगोन दैयाव बारसोम माने मा दुगैनो खिथादों सुस्राना साफा जानो खिथादों थारमाने मा खालामनो खिथादों जोंखौ मोनबा गियान इन्द्रजों गियान लाबाय थानांगोन आरजिबाय थानांगोन जोंनि मोनबा गाहाय सुथुर गियाननि रिपुखौ जोङो हाबथाना दोनबाय थानांगोन बे जों मा खालामनांगोन गावखौनो फोसाबलांबाय थानांगोन नङा होमबा फोसाबलांबाय थानांगोन सोलायलांबाय थानांगोन होमब्ला जोंखौ बे लावबा लासोम खावबा खासोम आदा गोसोम दैयाव बारसोमानो जोंखौ सोलायनो खिथाखादों नङा होमबा जोंखौ फोसाबनो खिथाखादों नाथाय जों बुजि मोनाखै मानोना जोङो जिउआव डेभेलप जानो गोनांबा सोलायनांगोन जेरै मोनसे बाथ्राखौ बुंनि आङो जों आफाया जौ लोंबाय थायो आफाया जाबाय फार्स्ट जेनेरेसन आं जाबाय सेकेन्ड जेनेरेसन फार्स्ट जेनेरेसना जौ लोंबाय थायोब्ला आंबो लोंबाय थानांगोन नामा आं सोलायनांगोन नङा होमबा आफाया माने एम इ स्कुल पास खालामदोंमोन आं मा खालामनांगोन हाइ स्कुल पास खालामनांगोन बा डिग्रि लानांगोन जुदि आफानि बायदि थाबाय थायोबा सोलायाबा आंबो जुदि आफाया एम इ पास खालामदों आंबो एम इ खौल' पास खालामना थायोब्ला सोलायोना एखे अबस्थायाव थांबाय थागोन होनबा जों डेभेलप जानो हागोन नामा हाया बेनिखायनो जेब्लाबो सोलायनांगोन जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो जोंनि जौगानायखौ सोलायलांबाय थानांगोन जोंनि साननाय हनाय जोंनि मावनाय दांनाय नङा होमबा जोङो नाथाय जोंनि मेइन माबाखौ जों गारनाङा मेइन बिथाखौ लानानै जोङो सोलायनांगोन बाथौ धोरोमखौनो लानानै जों मा खालामनांगोन फोसाबना लानांगोन फोसाबना जों जौगालांबाय थानांगोन बे जाबाय बाथौ धोरोमनि धोरोमारि आफाद नङा होमबा बेनि गुदि मोन्थोर जों जुदि सोलायाब्ला जों जुदि जौगालाङाब्ला जों कोनो दिन जोङो जौगानो हाया जों मोनसे जायगायावनो थाबाय थागोन आरो गुबुन हारिफोरजों जों मा जागोन मुगैजागोन दा बेनिखायनो आंबो मोनसे समाव सानना मोनाखैमोन उनाव सानना मोननानै आंबो थारमाने सोलायनायखौ मदद खालामदों दाथ' बिराद माने गोसो गोरबोजोंनो मदद खालामो नङा होमबा दा बेखायनो जों गासैबो बेबायदिनो जों माबा खालामनांगोन नाथाय दा लासै लासै जों सोलायनायखौ नुनो मोनबाय गोबाङानो बुजिबोबाय दिनैथ' जों रुफाथि मायथाइ फोरबो फालिबाय जों जोबोद गोजोननाय मोनदों दाब दाब गामिनिफ्राय बाहागो लाफैदों नङा होमबा मोनसे समाव मा जायोमोन आं आफादगिरि जानाय समाव माने बिबानगिरिफोरा फैयामोन एरखम बैयावदि जे रोजाबनाय मोसानाय बेखौ खेराइमोन जेनेबा आर'ज नङा होमबा आर'जफोराबो खेराइयावनो गोलैयो खेराइ माने खेराइनानै खुलुमनाय नङा होमबा आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनाय बेबायदि दा बारा बुंनाङा मा बेखिनियाव फैगोनसै आङो खिनियाव दोनथ'बाय माबाफोर जुदि गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोना निमाहा होदो समनि आंखाल नङा होमबा जेसेबां बारा बुङो एसांनो थारमाने ओंखारबाय थायो नाथाय मा जायो बिसि खालि अमृत नङा होमबा बाराद्राय बुङोब्ला मोजां बाथ्रा बुंब्ला बेनि गेजेरावनो बिथां बर'खौ आं बुंनो सानदों दा दिनै जिखिनि जागासिनो दोङो जिखिनि जों नुबाय रुफाथि मायथाइ फालिबाय दिनैनि बे नुथायखौ नुनानै भबिष्यत उननिया बोरैहाय जाहैगोन आरो माबायदि जोंनि जौगानायफोरा धोरोमारि बिथिङाव गामियारिफोराव जादों बेनि सायाव एसे बुंनो थाखाय खावलायबावो साबायखर थाबाय बिथां सामलायगिरि बिथांनिसिम आंथ' जोबोद गोजोन नुहुरदों आंनि नुनायाव भबिष्यत जोबोद गोजोन बर' हारिया जौगागोन नाथाय जों जेब्लाबो खौसे खामानि मावनांगोन नङा होमबा आरो बेनिफ्राय जोङो मोनसे बाथ्राखौ आं गोसोआव लाखिनो खिथादों रायजो राजा नोंथांमोनखौ जों जेब्लाबो माहारियारि आफादफोरनो दान होनो हानांगोन मानोना
माहारियारि आफादफोरा जेब्लाबो रायजो राजानि दारैसो सोलियो बियामोनबो केपिटेल गैया नामामोन गुदि माने सम्पति गैया गुदि सम्पतिया जाबाय जों बाथौआरिफोरानो जों रायजो राजाफोरानो बेनिखायनो जोङो दान होनो हानांगोन माने गुबुन गुबुन आफादफोरनि गुबुन गुबुन धोरोमफोरनि मानसिफोरा गोबां दान होयो जोंनि खाथियावनो नोंथांमोना नुनानै मोनगोन जे जोंनि गुबुन गुबुन हारिनि जि फोरबोफोराव गोबां गोबां रां दान होयो बेनिखायनो जों दान होनोबो रोंनांगोन मानोना दान होनाया मोनसे इसोरनि बिथोन जों मात्र गाव जानानैल' थांना थायोब्ला बे जाबाय जुनारसो नङा होमबा जुनारासो खदाय गावल' जाना थागोन खिन्थु जों सासे मानसि हिसाबै जों दानबो होनो हानांगोन दान होनो हायोब्लासो जों पबित्र मोनो आं मोनसे बाथ्राखौ बुंना फोजोबनोसै दा मोनसे खाथर बुंनाय दा फोजोबनोसै भबिष्यत उज्जलखा जों गोजों जाखागोन खिन्थु खौसे जानानै जोङो सोलिनांगोन मोनसे खाथर दङ आं दाख्लै बावैसो बे आरजनि माबा बुंनाय जादों जे गोहोगोरा बयनिफ्राय गोहोगोरा बा गोहोगोरा माबाया जाबाय लहा नङा होमबा लहाया गोहोगोरा लहाया बिराद गोरान गोराना जोङो बायदिसिना सिखा रुवा बानायनानै बायदिसिना अस्त्र खस्त्र बानायनो हागौ आरो नाथाय बे लहानिसै गोरासिन मुवाया मानो लहानिसै गोरासिन मुवाया मा सोरबा मिथिगोन ना रायजो राजा नोंथांमोनहा मिथिखागोन ना होमबा लहानिसै गोरासिन मुवाया मा गोहो गोरासिना अर नङा होमबा अरा लहाखौ गलि होनो हाया होमबा आरो बे अरनिसै गोहो गोरा मुवाया मा होनदों अरनिसै गोहो गोरा मुवाया मा दै नङा होमबा मानोना अरखौ दैया खोमोरनो हायो नङा होमबा आरो दैनिख्रुइ गोहो गोरा मुवाया मानो मा जिब जुनार मानसि नङा होमबा मानसिया दैखौ लोंनो हागोन हाया दैखौ लोंनानै जों सेस खालामनो हाया लोंनो हायो नङा होमबा बेनिखायनो मानसिया बयनिख्रुइ गोहो गोरानो आरो मानसिनिख्रुइ गोहो गोराया मा मुवानो मानसिनिख्रुइ गोहो गोरा मोजां थैनाय मानसिया खर'जों थैनायखौ होबथानो हागोन ना सोरबा जोनोम जायोबा थैखानांगोन नङा होमबा होमबा बे थैनायनिफ्राय गोहो गोरा मुवाया मानो थैनायनिफ्राय गोहो गोरा मुवायानो जाबाय मा बुंदों बेखौ आशीर्बाद होनना बुङो असमियाव बोर मोननाय नङा होमबा बोरा थैनायखौ मा खालामनो हायो हमथानो हायो साननैसोब्लाबो माने बोसोरनै बोसोरथामब्लाबो सासे मानसिया जुदि बोर मोनोब्ला आशीर्बाद मोनोब्ला बियो जिउ गोलाव जायो होमब्ला थैनायनिख्रुइ बोरा मा गोहो गोरासिन होमब्ला जों बोरखौ बोरै मोननो हायो रायजोफोर बोरखौ आरज गाबनानै नङा होमबा जोङो आनान गसाइनियाव आरज गाबनांगोन गिदिर गोलावनियाव आरज गाबनांगोन सिबिनांगोन नङा होमबा आरज गाबनाय सिबिनायनि दारै जों बोरखौ मोननो हायो आशीर्बादखौ मोननो हायो बेनिखायनो जों दिनै मठ मन्दिराव मा खालामो गसाइखौ सिबियो बैसागो फोरबोआव जों मा खालामो बिमा बिफाखौ सिबिना सिबिया सिबिनांगौ बिमा बिफाखौ खुलुमनांगौ बैसागुआव खेबसेबाबो सोरहाबा बिमा बिफा दङब्ला खुलुमनांगौ बेनिखायनो बे आशीर्बाद मोनोब्ला जिउआव देरहासार जानो हायो आं बारा बुंला बेखिनिखौनो बुंनानै दिनै बिबुंथिखौ आङो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों रोजा रोजा